जोंहा दिपालि बसुमतारी आगै फैबाय आरो ना हेल' गुड इभिनिं सना बिबारि होनदों आरो थेंक इउ दिपालि आगै आंनि एलबिआव फैनायनि थाखाय आङो बिराद गोबाव जाखाबायमोन आङो एलबि होयो आरो ना दिनैसो आरो ना आं बिराद गोबावनि उनाव दिनैसो होखाबाय आङो गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव फैनायनि थाखाय जोंहा दिपालि आगै ओइ सना ब्लु होलायनाय सोरजों फैग्रोमोन ना ब्लु बिखोहाय बावबावबायसोहाय आङो बोरै खालाम जाबायना नायलाय जोंहा मेन्टेल आगै फैदों हाय मावजि लोखि सना लाइक दानदे मावजि फुइलिलि थेंक इउ दे जोंहा मेन्टेल आगै आंनि एलबिआव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच दे सोर दङ कमेन्ट हरबानो जाबाय दिपालि बसुमतारी आगैया टु लाइक दानो आरो सानैल' खान्दां जायखिजाया लाइकखौ आं मोनथाम नुदों आरो ना ओमफ्राय सासेल' नुगासिनो आङो एसे नेटनि प्रब्लेम नामाथाय ओमफ्राय जोंहा मा खबर दे गासिबो खिथाहरदो दे बिराद गोबावनि उनावसो आं दिनै एलबि होखादों नालाय ना नायनि र' आंनि एलबिआव सोर फैयो गोबावनि उनावहाय मा खबर जोंहा मेन्टेल आगै नामखौबो सोलाया दिपालि मा खबर ओंखाम ओंख्रि जागोना जायाखै मा जाखो खिथाहरदो दे ओमफ्राय जोंहा दिपालि बसुमतारी मानखो आं मोजांखौ सानदोंमोन नोंखौ आंनावसो आन जाबाय नामा होनना नायबाय थांनो आं नायबाय थायोमोन आरोना नोङो आं रावखौबो आन खालामाहाय जै साब खालामबाय आं रावखौबो आन खालामनायनि जेबो गैया गोसोआवनो फैया आंना आन जानायनि भिडिअखौथ' नायबाय थाखायो माथो आं दिपालि नोंखौ ओमफ्राय जोंहा मेन्टेल आगैनिखौसो एसे खम नायनाय जायो नामाथाय आंना गाज्रिसोलै मावजि लोखि फुइलिलि आंनि जिउलि मिलाय हरनो रोंथारदों माथो मानो गाज्रि जालायखो खिथाहर दे मा खोथायाव मा खबराव गाज्रि खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय जोंहा दिपालिया मा होनखो नङालै आंनावसो आनजाना दं सानदों होनदों बिबारि दे जेबो नङा नोंनाथ' चेनेला मा दसेनो बबेन दसेनो दिपालि मालायनि भिडिअफोरखौ होनाङाहाय बबेन दिपालि ओमफ्राय नाम चेनेलफ्रालाय माथो आरो नों सालायदोंबा नोंनि नामखौनो लाना मालायनिखौलाय मानो लाबाय थाखो ओमफ्राय आरो डिलाइट खालामजाबावनायसो जासिगोन नोङो उनाव गावनि नामखौनो लानानै बा बेलेग लानानै सालायनांगौहाय मालायनि भिडिअ आपल'ड खालामबाय थानाङा दिपालि ओमफ्राय जोंहा बबेन फार्मार हेल' भाभी बिबारी जी थैंक यू बल्लभ जी मेरे एलबी में आने के लिए बहुत दिन के बाद मैं एलबी दिया था थोड़ा काम में बिजी था मैं इसलिए एलबी में नहीं आया था मैं कैसे हो बल्लभ जी मैं ठीक हूँ बल्लभ जी मैं ठीक हूँ बल्लभ जी क्या बोला दीपाली जी राधे कृष्णा बल्लभ पर मनामन का भाभी जी मैंने लाइक कर दिया है ओके थैंक यू लाइक देने के लिए बल्लभ जी थैंक यू सो मच ओमफ्राय जोंहा एयार राइडआव फैदों आरोना गिबियावनो खुलुमहरनाय थाबाय खुलुमहरबाय जोंहा एयार नोंथां मा खबर बेसे फैखो खिथाहरदो दे खुलुमबाय गासैखौबो लाइक दान थेंक इउ एयार लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा जिरि आगै फैदों हाय होनदों आरोना जिरि आगै थेंक इउ आंनि एलबिआव फैनायनि थाखाय बिराद गोबावनि उनाव दिनैसो गासैखौबो लोगो मोनहां जादों आरोना बेबो सोरबा फैयै थासिगोन आरोना मोजांना जिरि आगै ओंखाम ओंख्रि जाखांबाय नामा बहुत दिन के बाद बल्लभ जी बहुत दिन के बाद एलबि दिया में ओमफ्राय यारा मानखौ 5 घन्टा फैदों दे जेबो नङा बेसेबां फैनानैलाय माथो नांगौना मानसिबो जाखाला नालाय दानिया आगोलनि बायदि बल्लभ ने क्या बोला जिरि सना जी राधे कृष्णा बा सनाखौलाय सोर फोरोंलायखो बेखौलाय बल्लभखौलाय
ओमफ्राय जोंहा दिपालिया मा होनखो नै आं बुंनोसै दे आंनि नेना आरो फिसालानि नामा लाबाथाय डिलाइट जाबाय थायो दै दा दिपालि नाम लानायखायसो आंना दा बे चेनेला सोलिना दं बेबादि दे नोंहा जोंथ' मिथिया नालाय ना आंबो बारा मोजां मिथिया नालाय नोंहा जेखौ मोजां मोनदों बेखौनो लाबानो जाबाय आरो जेबो नङा दे सोलिदोंबा मोजां सोलिलांबाय थाथों आरो ओमफ्राय जोंहा जिरि सनाया मानखो मोजां आब' होनदों आरो दे मोजाङानो जानांगौ माइफ्रा मोजां रज'नोहाय फिसा फिसा बजाला जिरि नङाबा नों खाग्रा जा दुब्लि बारियावनो जाबै ना माइ बिदांफोरखौ जाबग्रा जा मालाय रोगाग्राया रोगागोन आरो ओमफ्राय बालदेब ने क्या बोला जिरि सोना जी कैसी हो राधे राधे बालदेब जी आपको राधे राधे बोल रहे जिरि सोना ने ओमफ्राय जोंहा एयारा मा होनखो नै बिबारि सोमखे होनदों आरो दे आंहा सोमखेखा जेरैबो जायो आंना एयार न' प्रब्लेम ओमफ्राय जोंहा आरो बालदेब ने क्या बोला दीपाली जी कैसी हो जोंहा दिदोम ब्लग्स आदा फैदों मा खबर बिनानाव सना फिथर होनदों आरो खबरा दंसाबो आदा दिदोम मोजाङानो बिराद गोबावनि उनाव दिनैसो आं लोगो मोनबाय आरोना नोंथांमोनखौ आरो बिराद मोजां मोनबाय आरो गोबावनि उनावसो दिनै एलबि फैखादों नालाय आं रावनावबो बारा थांखायाखैमोन आरोना मोजाङानो जोंहा आदा दिदोम ओमफ्राय नोंहालाय मा खबर दे माब्रै दं मा ओंख्रि जाखो ओमफ्राय जोंहा मेन्टेला गैया मावजि लोखि फुइलुलि आंनि जुलि मा खबर हो सना फुइलि होनदों आरो आंनि खबराथ' मोजाङानो दे मेन्टेल आगै नोंहालाय मा खबर मानो गाज्रि होननायमोन दहाय खबरखौलाय बालेब बारमान जिरि जि केसि हो खोन्थाहरद' जिरि आगै हनै लाइक होबाय दे होनो थेंक इउ आदा दिदोम लाइक होनायनि थाखाय जिरिया मिनिस्राबाय औ मोजां होनदोंथ' आं रुजुनो हायाहाय हानो रोङो आङो खानो रोङा आरोना माइ बिदांखौ ओमफ्राय गायनो फुनोखौलाय रोङो आरो संसार जाबा फारसेनिफ्रायनो मावजोबनांगौ होननाय बायदिना जिरि ओमफ्राय जोंहा दिपालि आगैया मा होनखो नोंलाय मा ओंख्रि खिरि जाखो बिबारि आङो इयारनि एलबियाव थायैनो ओंखाम ओंख्रिबो संबाय जाखांबायबो आङो माबा बुट लाव ओमफ्राय आलुसोमोन आरोना ओमफ्राय सुमित ब्लग हाय होनदों आरो सुमित ब्लग हाय मा खबर सुमित मोजां ना थेंक इउ दे सुमित आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा एआर राइडआ मिनिस्राबाय आरोना ओमफ्राय जोंहा दिदोम ब्लगआ अननानै आंनि भिडिअखौबो नायदो आदा दिदोम आंथ' नायखायो गावहासो नाया माबा इदि होनलायनांगौ खोनासंदो लोगोफोर आंनिखौबो नायना होदो आदा अननानै होनलायनांगौ होमबासो नायलायो आदा दिदोमा नायगोन दे आदा दिदोम सिन्था खालामनाङा आं दहाय नटिफिकेसन फैनाय नुदोंमोन एसे माइ हाज्रांलाबायनाय नायगोन दे लासैनो समफ्राबो एसे आंखाल नालाय आंहा बेनिखायनो नायबाथाय नायबाय फारि नायजोबो आं बयनिखौबो नायनायालाय ओमफ्राय आंनिखौबो नायनानै होदे आदा दिदोम दै खामेन्टआव होनहरलायला आङो एबारनिफ्राय आदा दिदोम खामेन्ट मोनबानो नायनानै होदो मोनबाबो मोनाबाबो नटिफिकेसन मोनबानो नायदो आरो ना ओमफ्राय जोंहा यारा मानखो हेल' सुमित जी आप कैसी हो हारसासो आरोना हिन्दीसो बावबाय आङो थेंक इउ सुमित जी मेरी एलबी में आने के लिए थेंक यू सो मच कैसी हो सुमित जी जोंहा बालदेबा मानखो भाभी जी आप क्या बात करती हो मेरे समझ में नहीं आती हमारा लैंग्वेज में बात कर रहा है हम बोरो लैंग्वेज में आप बात करता रहिए हम आपसे हिंदी से बात करेगा ठीक है बालदेव जी आप चिंता मत लीजिए मैं हूँ आपके साथ ओमफ्राय दिदोम ब्लगसा मानखो आंनो भिउसनि गोनांथि जादों भिउसालाय गोनांथि माने आंनोबो बिदिनो जानानै दङ आदा दिदोम माथो खालामनो नोंजों आंजोंनो नायलायलायबाय थानोसै आदा दिदोम ओमफ्राय जोंहा एमजे लोगो अन होनदों आरोना थेंक इउ एमजे लोगो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आरो अन थाबाय थानायनि थाखाय जाखांबाय नामा नोङो ओंखाम जाखांनाय बायदि खोनादोंमोन आं दहाय ओंखाम जानाय बायदि ओमफ्राय जोंहा बालदेब ने क्या बोला मुझे सिखा दो आसाम की भाषा आप सभी का एलबी में आता रहेगा तो आप समझ में आएगा अब ये 2-3 लैंग्वेज भी आप सीख के लिया है खुलुमबाई सोना ये सब सीख के लिया है अच्छा लैंग्वेज सीख के लिया है आप आते रहो जोंहा सिमन्त बर' फैदों हाय होनदों आरोना सिमन्त बर' आगैया थेंक इउ सिमन्त आंनि एलबियाव फैनायनि थाखाय मा खबर आगै
ओमफ्राय लाइक दान होनदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा सिमान्त ओमफ्राय जोंहा सुमित ब्लग कैसी हो आप सुमित जी मैं ठीक हूँ भाई बहुत ठीक हूँ यारा जोंहा मा होनखो नै बिबार आं ना लोगोआ नोंखौ फसायदों एलबिनि खोथा सोंबाय थायो बै ए फसायदोंबालाय माथो भिडिअबो नाया कमेन्टबो फैया होननानै होलाय एसे यार नोंथां ओमफ्राय जोंहा दिपालि आगैया मा होनखो बि बालदेब आंखौ सिख्ला सानना आंनि इन्स्टाग्राम सोंबाय थायो खोनो अपेन खालामाखै आं खिथाना होबानो जाबाय आरो पिक्साराबो हनै बोरैबा दं नालाय नोंहा बा माबा दिपालि आगै बालदेबनि क्या बोला MJG होननानै फुल हरबाय हनै दिपालिया जोंहा मा होनखो नों आंखौ नाय मारोना भिडिअ बिबारिनो नायोथ' आरो कमेन्ट नुवा नोङो नोंसो नायबावा नोंनि भिडिअ आपल'ड खालामनायखौ आं मोनथामसो बारा नायबावबाय नोङो दाबो आंनि मोनसे ना मासांल' नायनानै दोननाय खोमा आंनिखौसो नायाहाय आं नायो मानसिफोरनिखौ नायनायालाय ओमफ्राय बालदेब बर्मन दीपाली जी आप मेरी टीचर बन जाओ ये सब हो जाएगा धीरे धीरे बालदेब जी आप चिंता मत करिए ओमफ्राय जोंहा दिदोम ब्लग जादाया मा होनखो आं दिनै हराव जाथ'ला आच्छा मानोना मोदोमफोरा देरबाय थाबाय एसे फिसा खालामनो नाजानि र'नो जानायजों गिदिर जायाहाय आदा मा होनो बे देरग्राया देरखायो जाबाबो जायाबाबो माबा खालामबाय था एक्सारसाइस खालामबाय थाबानो जाबाय होमबानो अट'मेटिक खमायलाङो सम दंब्ला आरो बे सम गैयैफ्रासो जाया जानायखौ गारनानै दुरबलसो जायो माथो आंबो साननैसो जानायफोरखौ खम खालामदोंमोन दुरबलसो जायो खर' गिदिंलायस्रायोहाय आदा दिदोम ओमफ्राय अबाव थाखो जोंहा MJ लोगोआ अन होनदों ओमफ्राय बालदेबा मा होनखो दिपालि जी मैं दो चपाती लाइक आ जाओ चपती लाइक आ जाओ मा होनखो बाल बुजियासां दिपालिया मा होनखो थोद रायखसला जानानै गोरखोबाय दंना नों बिबारिनो जा आं गोरखोआखैहाय दीपाली जी खाना हो गया आयु मानो लायराय हरथारा नोंलाय बालदेबजोंलाय लायरायहर थोड़ा बिजी है दीपाली ने बालदेव जी इसलिए आपको रिटर्न कर नहीं पाया है वो बिदिसो होननानै होनांसिगोन नोंखौ होमबासो जागोन गाज्रि मोनगोन ना नङाबा बिदि दिदोम ब्लग आदाया मा होनखो जोंहा आं नोंनि भिडिअखौ नायबाय आं राघब मुभि नायनायखौ मा जायगायावमोन बे सिनेमा हला बियो सिनेमा हला PVR महलावमोनहाय आदा बियो आङो नोंनि भिडिअखौ नायखांनायनि उनाव कमेन्ट हरनायावसो नायदों आदा दिदोमा आंनिखौ आं गोसोआव दङ दे जेबो नङा दे आदा दिदोम टाइमनिबो गोनांथि जायोना बयहाबो ओमफ्राय जोंहा मेन्टेला गैया मानखो मावजि लोखि फुवालिलि आंनि जुलि आंखौ सासे लोगोआ रागा जोंनायाव रिसा सोहरग्रोनो बेखौनो दुखु मोनदों आं होखाबा गामो हरग्रो होनना बेखायनो बुजिया राबे आंखौ आंफा थोनानो थाबाबो दं नाफोर होननायानोलै मा मेन्टेल लागै मा लिरो नामा जेरै एरै आखरखौबो बिदिसो लिरबाय नामा नोंनाव रिसार्च बिहरदोंमोन ना मा जाखो आं बुजियासैहाय मेन्टेल लागै एसे सर्ट लिरबाल ओमफ्राय जोंहा बालदेबा मा होनखो भाभी जी दीपाली जी ने मुझे किया बोला वो बोलने के लिए दिया है मैं थोड़ा बिजी है बालदेब को बोल दो ऐसा बोला है ओमफ्राय जोंहा यारा अन होनदों MJ अन होनदों बालदेबा स सुइट भाभी जी होनदों आरो बालदेब जी थेंक इउ ओमफ्राय नै दिदोम गुमै मा खबर होनदों जोंहा MJ लोगोआ ओमफ्राय जोंहा दिपालिया थोद नोंखौ आं भिडिअ नायबाबो गोसोआव सानबाय थायोब्रा आंनो गोसोआव साननायजोंलाय बोरै जानांगौ जोंहा दा भिउसनि गोनांथि जादों रावबो नायनानै होआ ना दा दिदोम
जोंहासो भिडिअखौ नायगोन नामा साननानै नायनानै होयो बयनिखौबो ओमफ्राय नायजाबाया ओमफ्राय जोंहा दिदोम ब्लग आदायामोनखो नोंसोर माब्रै होनो हायो मुभिनि भइसखौ बोरो होनो हायो कपिराइट जाया नामा आंना कपिराइट फैयाखैथ' आदा दिदोम कपिराइट फैयाखै आंना आङो आपल'ड खालामखांनायनि उनावनो चेक खालामो ओमफ्राय आरो खालामबाय थायो ओमफ्राय दासिमबो गैया ओमफ्राय माथो बै कालि फुजा दुर्गा फुजा माबा माबिनि फांसनफ्राव मोसानाय एलबाम माबा गान दामना मोसानायफोरखौ माथो मेरला होलाबायदों बिसिनाबोथ' कपिराइट फैया खोमा आंनाथ' फैयाखै दे आदा दिदोम ओमफ्राय बारलेबा एमजे जि बोराय दिदोम ब्लगा एमजे सना बिबोनां गुड इभिनिं होनहरदों जोंहा ओमफ्राय दिपालिया मा होनखो बालदेब में अभी ऑफिस में है ओके मैं आपका चैनल ऑल सब क्या था होनदों आरोना ओमफ्राय एमजेआ गुड इभिनिं दिदोम गुमै होनदों ओमफ्राय यारा जोंहा दिदोम आदा सना आंबो नोंनि भिडिअखौ नायदोंग्रा नामा ओमफ्राय बारलेबा ओके दीपाली जी होनदों आरोना बारलेब जी खाना हो गया आपका क्या खाया बोलिए ओमफ्राय एमजेआ बालदेब क्या सब्जी होनदों आरो नै मालाय आं साननैसो एलबि होयियावनो नामफ्रा सोलायजोब्बाय नामा एमजे लोगो सर्ट खालायलायो मालाय ओमफ्राय जोंहा दिदोम ब्लग सादायामोनखो एमजे बिबोनां सना एसे आंनि भिडिअखौ नायदो होनदों आरो एमजे लोगोखौलाय माथो होनबावनो दिदोम आदा बुङाबाबो जासिगोनदां होनदों आरो एमजे लोगोखौ औ नायगोन गुमै होनदों जोंहा एमजे लोगोआ नायलाय दे बयबो नायलाय मथेथे नायबाबो नायाबाबो नटिफिकेसन फैबानो नायलायनांगौ आरो ना ओमफ्राय बबेबा समाव नायलायनो हायाबाबो सम मोनलायबानो माने नायलायनानै होनांगौ आरो आंनाबो सोलायबाय नामा बिहारि होनदों आरो आंनिखौथ' नों सोलायगासिनो यार नोंना सोलायबायथ' आरो दहाय ओमफ्राय जोंहा रुपाली राभा हाय आब' होनदों आरो ना हाय आगै रुपाली मा खबर ভালনে रूपाली बहुत दिनों पिছত আজি লগ পাইছো থেংক ইউ মোৰ এলবি ৰাহাৰ কাৰণে रूपाली কি খবৰ ভাত পানী খালা নাই दिदोम ब्लगा मानखो थेंक इउ सो माच यार आंबो नायफिनगोन दे गाबोन होनदों आरो दे नायलाय दे आदा दिदोम दे ओमफ्राय रुपाली राभा निउ स्ल' मुर नेट स्ल' मुर होनदों आरो ना दे একো নহয় লাইক ডান থেংক ইউ रूपाली ভিডিঅ'বোৰ অকণমান চাই দিয়া মইতো চাইয়ে থাকো ন তোমাৰ बाल्ले बर्मन एमजे जी चना दाल और रोटी अच्छा बाल्लेब ने बहुत रोटी खाता है ना इसलिए रोटी जैसा पतला है अक्षय कुमार जैसा ओमफ्राय जोंहा यारा मानखो अके दिदोम सना होनदों आरो बाल्ले बर्मन एमजे जी और मुझे बनाना नहीं आता अच्छा धीरे धीरे आएगा सब कुछ बना के खाता रहिए ओमफ्राय जोंहा दिदोम आदा नोंहा बेसेसो थांखो बहननाय जाबाय नामा आदा दिदोम खिथाहरदो दे अननानै बिनानाव होननानै सानोब्ला बयखौबो गावनि होननानै सानोबा ओमफ्राय दे लोगोफोर खामेन्ट हरदो खामेन्टानो गैया माथो आंथ' भिडिअखौनो गोबावजोंसो होखायो आङो मालाबा मास मोनसे जालायलायो मालाबा सप्तानै सप्ताथाम बिदिसो जालायलायो आंना खामेन्ट हरनायानो माबा भिडिअ आपल'ड खालामनायानो जोंहा यारा अन होनहरदों आंना हाय होनहरदों ओमफ्राय दे सोर सोर दं खामेन्ट हरदो ओमफ्राय बारलेबा मा होनखो जोंहा मेथी खानी है कोई सिखा दो मुझे मैगी होनखो ना मेथी होनखो ये मेथी क्या रे बाल्लेब जी मैगी बोला है ना मेथी बोला है मेथी खानी है ओमफ्राय टेस्टी है देब होनदों आरोना जोंहा एमजेआ बेस्ट फ्रेन्डलाय नामा एमजे लोगो नोंनि बियो माबा सनाबो होनलायलांबाय माथो बाल्लेब जी आपको सिखाएगा ओ एमजे है ना आपका फ्रेंड वो सिखाएगा आपको मुझे नहीं आता है अभी बोला है ओके देब सिखाऊंगी बोला है एमजे ने ओमफ्राय जोंहा जिरि सनाया अन होनदों आरोना मा खालामदों जिरि अन थाबाय थानाय ना उन्दुलांबाय
रुपालि अन होदों आरो थेंक इउ रुपालि अन थाबाय थानायनि थाखाय अन थगागाने थेंक इउ रुपालि ओमफ्राय बाल्लेबने क्या बोला हाँ आ जाओ एमजे जी बताओ टेस्टी है बहुत टेस्टी है ओमफ्राय मेन्टेला अन होनदों आरोना अहाय थांना फैखो मेन्टेला गैयालाय दे मेन्टेलागै एसे भिउसफोर खालामनानै होदो बारायहोदो भिडिअफोर नायनानै होदो एसे बयबो बयनिखौबो नायलायदो ओमफ्राय जोंहा यारामानखौ उन्दुनायखौनो सिन्था भिडिअ बानायना आपल'ड खालामनांगौ ए रोङाहाय जानला मोनलाखौबो लाजिलायबो लाङो ओरैनो जाखाथारा नोंसो हागोन या नोंनो खालामदो ओमफ्राय जोंहा यारामानखौ हेल' राबा कि खबर हो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बाल्देबने क्या बोला अके एमजे जी होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रुपालि अन होनदों आरोना रुपालि भात पानि खालानाय कुवासुन ओमफ्राय दिदोमब्लक आदाया मानखो आं ओंखारथ'बाय दे होनो दे जागोन दे आदा दे नायगोन दे भिडिअफोरखौ नायगोन आदा नोंबो नायबानो जाबाय मथेथे आंना नायनानै कमेन्ट फैबानो जायो आरोना भिउसआ बारायनांगौ ओमफ्राय कमेन्ट फैनांगौ होमबानो आं माने गासैखौबो रिप्लाय खालामजोबखायो आरोना ओमफ्राय एमजेआ मानखो जोंहा हा जाउंगि होनदों आरोना जाउंगि बोला हे बाल्देब एमजेने ओमफ्राय जिरि सनाया ओं आदा यार ओरैसै होनदों आरोना ओमफ्राय एमजेआ जोंहा अहाय लोगो होनदों आरो माखौ सोंखोथाय सिगांनि कमेन्टखौ बावबाय आं एमजे लोगो ओमफ्राय जोंहा बाल्लेबने क्या बोला रुपालि जी कैसी हो ओमफ्राय मेन्टेला गैया नो आंनि कमेन्टखौ हैबायसो नोखानो सिरि थादो आं मावजि ए नोंनि कमेन्टआ श' जायाखै र' आं माबा होनि होमबा ब्लु होनि दे कमेन्टआथ' श' जानायफोरखौथ' फरायदों आङो मेन्टेलागै ओमफ्राय श' जायैफोराथ' फरायजायासै नामाथाय गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो दे आगै मेन्टेल ओमफ्राय जोंहा रुपालि मा ओंख्रि होनहरदों जोंहा एमजेआ ओमफ्राय यारा जिरि होनदों ओमफ्राय बाल्देबा जोंहा जिरि सना आप क्या सिखाओगे होनदों आरो मा सिखायोनो जिरि बाल्देब जी आपका गाड़ी खिना लिया मा होनहरखो यार फाग्लायालाय बाल्देब जी आपका गाड़ी खिना लिया मा भाषा बेलायना हिन्दीयानो बुजियासै आं बाल्देब ने क्या बोला भाभी जी आप बहुत घूमने जाती हो एक बार गुजरात आ जाओ अच्छा मैं जहाँ रहता है ना यहाँ पे थोड़ा थोड़ा घूमने के लिए जाता है जब फ्री टाइम मिलता है उधर में जाने के लिए आता ही नहीं उधर जब टाइम मिलेगा तब जाऊंगी ठीक है बाल्देब जी ओमफ्राय जोंहा मेन्टेला गैया अन होनदों आरोना आरो हाथाइ रिजि देखायलायबाय आरोना दांग्रानो ओमफ्राय मेन्टेला आं बे मेन्टेलागैनि नामखौ एसे बुंनो बोरैबा मोनस्रायोहाय नामखौ सोलायहाय जोंहा मेन्टेलागै जोंहा सिफु आदाया सफैयासै माथो जोंहा निरन्जय नार्जारि आगै फैदों हाय होनदों आरोना हाय आगै निरन्जय मा खबरहाय मोजां ना गासिबो ओमफ्राय थेंक इउ दे आंनि एलबियाव फैनायनि थाखाय जोंहा निरन्जय नार्जारि आगै ओंखाम जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो खिथाहरदो दे ओमफ्राय जोंहा इयारामानखो बे दामफ्लि गालिया माखौ मिनिखो हो होनदों आरो गावनो जानजाहरबाय थायो ओंखायनो मिनिनो ओंखारलाङो आंहा दा दिपालिया मानखो नोंना मन' जाबाय नामा बिबारि होनदों आरो जानाय जायो बिदिनोहाय दिपालि बसुमतारी आगै मा होनबावगोन आङो दंबावो एसे एनै बारा कमप्लिटबो जायाखै होनजायोहाय उनाव मिथिगोन दे लासैनो दे निरन्जय नार्जारि सिनायदोंना होनदों आरो सिनायदों दे आं सिनायो बयखौबो नोंसो सिनायोना सिनायाथाय बेखौ मिथिला आङो निरन्जय नार्जारि आगै ओमफ्राय बाल्लेब ने क्या बोला गाड़ी में अपने बेस्ट फ्रेंड को घुमाऊंगा आपका बेस्ट फ्रेंड कौन है बाल्लेब जी ओमफ्राय जोंहा मेन्टेला गैया अन होनदों आरोना थेंक इउ मेन्टेला गै अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय इयारा मानखो नै ओरैसे जालायबाय आरोना इयारा सोमला
इयारनि नामा सोमब्लासो दे रायजोफोर सोमब्ला होननानै गाबज्रि बेखौ ओमफ्राय जोंहा निरन्जय नार्जारिया मन' जाबायना होनदों आरो एसे जानाय बायदियानो निरन्जय आगै होमबाबो कमप्लिट आङो एसे डाउट जानानै दं आरो ना उनाव मिथिगोन दे ओमफ्राय बालदेब बोरमाना मा होनखो एआरजि आप भी चलो मेरी गाड़ी चलोगे मेरी गाड़ी दिपालिया मा होनखो माथो आं नाय मन' जानाय बायदि नुदों नुदोंबालाय नुदोंसै दिपालि आगै ओमफ्राय बालदेबा दिपालि जि किया बानाया हे होनदों ओमफ्राय इयारा मा होनखो नै दिपालि मन' जाबाय बेना हाबाबो जानो सम जाबाय ए लांग्रायासो गैयाहाय रावबो लांग्रा थाबा हाबा जानोसैमोन आं बुरिबायबोमोनहाय मालायफ्रा बिखुङाव थब्ला लाजोबलाय लांबाय आंहा गैया दाबो होननाय बायदिसो आरो नै ओरैसै ना इयारा सेंग्रा मोनबा इयारखौनो बमब्रायसिगौमोन आं ना मा होनो एमजे लोगो मेन्टेल आगै ओमफ्राय मेन्टेल आगैया अन होनदों आरो ना एमजिया अके बालदेब होनदों ओमफ्राय मेन्टेला अ होनदों आरो अन होनदों दे खामेन्ट हरहाय मेन्टेल आगै दिनै इमान गोबावनि उनाव खामेन्टानो गैया नामा नोंहा ओमफ्राय बालदेब बर्मन बिउटिफुल एमजे जी होनदों आरो ना ओमफ्राय इयारा अके बालदेब जी हम जरुर आऊंगा होनदों आरो ओमफ्राय मेन्टेल आगैया होनबाय थाबाय माबा बायदि नामखौ होनथ'ला आं इयार ओंखाम जाखांबायना ओमफ्राय मेन्टेल आगैयालाय ओंखाम जाखांना जाखाङाखै एमजेया मा ओंख्रि जाखो इयारा जोंहा मा होनखो दाबो हायोब्ला बमब्रायनाला हायोब्लानो नोंखौथ' हाखाला आङो बमब्रायनानैबो लाब गैला खहासो जागोन आंहा ओमफ्राय जोंहा दिपालिया आं नोंनि चेनेलखौ नायखुमाबाय मन' जाबाय नोंना बिबारि नायखुमाबाय नामा नायखुमायाबाबो जायो दे दिपालि आगै ओमफ्राय जोंहा बालदेबा मा होनखो गमसार जी नहीं देख रहा कहा है वो थोड़ा काम पे बिजी है उसका ड्यूटी में चला गया वो आंखौ मानि थाखाय बाजै होनो मिन्थिबायना खिथानोसै आं गासैनोबो बालदेबा गोमसारखौ जों आंखौ जों हौवा हिन्जाव सानो सिगां एलबियावहाय माने फार्स्टआव माने माबा खोथाफ्राव एसे माबा माबि ओंखारलांदोंमोनहाय ओमफ्राय माने बेहायनो माने खोन्थालायनानै लानाय जादों आरोना आंनि हिन्जावसो आंनि हौवासो होननानै आरोना ओंखायनो माने गोमसारनिफ्रायसो आंखौ बाजै लिङो बियो बालदेबा ओमफ्राय दाबो माने गोमसारनिनो हिन्जाव सानो आरोना ओमफ्राय इयारा जाखांबाय जिउ होनदों आरो मा ओंख्रि जाखो ओमफ्राय दिपालिया मा होनखो बिनिखायनो नों एलबि होलाना बिबारि होनदों आरो एलबिखौ होनांगौ सम सम जेब्ला एलबि होनायनि एलाव फैयोहाय भिडिअ आगारनो गोनांबा भिडिअ आगारनायनि माबा फैयो नटिफिकेसन फैयो ओमफ्राय एलबि होनांगौबा होनायनि माबा फैयो आरोना माबा माबि सिन देखायलाबायो ओमफ्राय एलबि होनांगौ आरोना आंना माने एलबि होनायनि माबा देखायदों ओंखायनो आं होदों आरोना ओमफ्राय जोंहा मेन्टेला मा होनखो अन होनदों मा जाबाय थाखो आगैयालाय खामेन्टबो हरा ना लिरनो बाथारदों ओमफ्राय आरो नै ओरैसो जालायबाय आरोना ओमफ्राय बालदेबा आजाव गोमसार जी होनदों आरो गोमसार अभी बुलाने से भी नहीं आएगा मेन्टेला मा होनखो जोंहा आं खामेन्ट नायगासिनोलै मावजि लोखि फुलिलि आंनि जुलि होनो मिलाय लिरनो रोंसैहाय मेन्टेलाबो नामखौ सोलायहाय नोङो ओमफ्राय जोंहा इयारा लागाव होनबाय आरोना ओमफ्राय मेन्टेला जायाखै दंनो मोजाङानो जोंहा होनदों आरो मोजाङानो जोंहा आच्छा दे ओमफ्राय जोंहा बालदेब ने क्या बोला पानी पी लो भाभी जी गला सूख रहा है खाऊंगी या पियूंगी थोड़ी देर के बाद ठीक है ओमफ्राय जोंहा इयारा मा होनखो दाउ गुफुर फिथाइ गोजा होनदों आरो मा होनो जाखो बुजायनानै हो इयार फाग्ला मा लिरो नोंलाय ओमफ्राय जोंहा दिपालिया मा होनखो नोंसोरनि आं बांसिन गोरोंलै बिबारि नोंसोरनि
ख्रुइ आं बांसिन गोरोंलै बिबारिन आच्छा दे जेबो नङा रोंनांगौसो रोंनाया मोजांसो आंथ' रोङा बारा रोंखाया आङो रोंनायालाय खसाखौसो खिथानानै लाखायो आङो ओमफ्राय बालेब ने क्या बोला भाभी जी मैंने आपके वीडियो लाइक और कमेंट किया था अच्छा ठीक है थैंक यू सो मच लाइक कमेंट करने के लिए वीडियो तो थोड़ा वॉच करके दीजिए बालेब जी टिपालि जी होनहरबाय आरोना जोंना बालेबा बर'फोरनि गेजेराव बुजिया सोमजिया मा मोजां मोनो बालेबा जोंना बर'फोरखौ मोजां मोनस्रायो खोमा बिरादनो ओमफ्राय हार हार महादेव बालेब जी हार महादेव मा खालामगासिनो एमजे लोगोआ जोंहा मेन्टेला मा लायखो नै ओरैसै मावजि फुइलिलि आंनि जिउ रहाय नोंखौबाव एसे दा भिडिअ'आव थांनानै नायस्राजोबथारनोसां नोंखौ माबायदिथारमोनथाय नोङो बालदेबा मन का भाभी जी आपकी दिवाली कैसे गया हाँ बहुत बढ़िया गया है मेरी दिवाली आपका कैसे गया बालदेब जी ओमफ्राय एमजिया अन होनदों आरो ओमफ्राय बालदेबा एमजे जि बेबी श' गैया उन्दुबाय नामा फिसाजोआ नोंना एमजे लोगो नोंना फिसाजोआ खै बोसोर जाखोहाय यारा जोंहा नै बिबारि जिउ दाउ गुफुर मेने बयलार फिथाइ गोजा मेने टमेट' बा बिदिसो आरोना आंहा बुजियाखैनो आंहा यार आंहा माबा एसे बेलेगसो सानलायलांदोंमोन नेगेटिभसो सानलायलांदोंमोन एसे एमजे जी आपके पति कैसे है बालदेव ने पूछा है एमजे जी आपका हस्बैंड कैसे हो बोल के औ गोरखोलायबाय आं दै लोंनानै नंगौ नामा गोसोआनो नोंना बिब्दिब्ला नै ओरैसै होनदों गोसोआ आंना उरां फारां यार आंना गोसोआ उरां फारां जायगा थाइसेयावनो जथेरा ओमफ्राय जोंहा दिपालि बसुमतारिया मा होनखो नै बिबारि आं मौसुमि मोननाव 470 साब बारायना लाबाय आं बिबारि मास मोननैयावनो होनदों आरोना मास मोनसेयावनो ना मा होनखो दे जेबो नङा बारायना लाबानो जाबाय आरो नों मोजांबानो बयबो मोजां आरो ओमफ्राय जोंहा बारायनांगौसो मोजांसो गासिबो जौगालांनांगौ लासै लासैना ओमफ्राय बालेब ने क्या बोला भाभी जी आपने क्या खाया है मैं खाना खा लिया बालेब जी लक्की और आलू चना मिक्सर बना के खा लिया मैं नहीं बालदेव जी होनदों आरो एमजे मो फेमिली ने बोला है नहीं बालदेव जी होनदों आरो ओमफ्राय एयार राइडआव मानखो गोसोआ नोंना उरां फारां आंजों जाहां जाहां सिथाबहां सिथाबनो खाथियावनो गैया नोङो एयार खाथियाव थानाय मोनबालाय नै माबा मोनसे ओरैसै होननायसै आरो जोंहा मेन्टेला गैया थांबाय नामा माथो सिरि ओमफ्राय जोंहा दिपालिया बिबारि आं नोंखौसो गदाय लायनोसै लानोसैलै जागोन ना होनो
मा होनबावगोन आंलाय बिखा गावो खुगा गेवा होननाय बायदि जालायलांबाय ओमफ्राय क्या नहीं एमजे जी होनदों आरो नहीं उसको एमजे का उसको लगा है हस्बैंड है कि नहीं इसलिए नहीं है बोला वो एमजे ने मा नायो मा रिप्लाय हरो बाल एमजे आलाय ओमफ्राय एयारा नै ओरैसो जालायबाय आरोना मिनिखावलायबाय आरोना एयारा ओमफ्राय जोंहा मेन्टेला नै मावजि लोखि फुइलिलि जोंनि जुलि आंनि जुलि थाथ'दे होनबा फुइलि लोखिनो थांसैलाय दसेखौनो थाथेरा बाला ओरैसै बिबारि होनबाय आरोना दिपालिया मिन्थिखागौ आङो दे ओमफ्राय एयारा उन्दुनाय सम गाबखोमाग्रा बिबारि उन्दुनाय समावलाय आरो माबा माबि गोसोखांबानो गाबो आरो यार नोंलाय गोसोखांनानै गाबा बुरिखौ बालेब ने बेबी खेल रहा है नाम मेंशन करिए बालेब जी मेरा अभी बीबी नहीं है एमजे का बेबी है उसको ही पूछा शायद रहाय मेन्टेला गै दसेथा मानोथो थानो बायो जाखो ना बहाबा थांनो जाबाय बालेब ने क्या बोला क्यों पति को क्या हुआ है एमजे जी अभी मतलब रूम पे नहीं है घर पे नहीं है ड्यूटी चला गया ऐसा बोला उसका मतलब दिपालिया मा होनखो ओइ बिबारि नों मा जब मावोब्रा नों आं मोजां मिन्थिनो लुबैदोंमोनलै ए आङो एसां मानि जब गिदिर मावा ओरैनो फिसा फिसौ आरो जब माने बिदिनो बाहेरानि जबखौलाय मा जब होनोना मालायनि आन्दाराव मावनायखौलाय हस्पिटेलाव मावो आरो आं एसे फिसा लेभेलाव आरो ओमफ्राय एमजेआ जोंहा थोरसि सुनि आंनो दे सुबानो जाबाय दे ओमफ्राय जोंहा यारा हाय होनहरबाय आरोना ओमफ्राय बाल्य बर्मन भाभी जी आपके बेटा या बेबी नहीं है मेरा शादी नहीं हुआ कहाँ से बेटा बेटी आएगा बालदेव जी एक अच्छा सा लड़का ढूंढ रहा था मिलता नहीं मुझे पसंद नहीं करता नहीं कोई भी इसीलिए अभी तक बुद्धि होके रहा मैं बालदेव जी ओमफ्राय यारा मानखो एमजे बाजै गाबोन सुनो हागोन दे दोन होनदों आरो गोजां बोथोराव ना यार गाबोनबाबो सुनो हायोथ' आरो ओमफ्राय जोंहा दिपालिया नार्सिं नामालै होनदों आरो नार्सिंथ' नंद्राया बेलेग बेलेग बिभाग थायोना बे आरो मावजांदों आं बेखौबो मावजांनायालाय ओमफ्राय बारा फसायासै ओमफ्राय बेलेग माबायाव बास्लायबाय आरोना आङो मेन्टेला गैया थाङाखै आरोना अन्थाव बाथावनो आं थांनो सानदों थोर मावजि नोंखौ गारनानै मावजि लोखि सना फुइलिलि आंनि जुलि ल ददे फुइलि आंनि जुलिलाय होनदों मा होननाय जायो नोंसो मिन्थिसै आरो लोखिखौथ' बुजिदों सनाखौथ' बुजिदों फुइलिखौ बुजियासै आं गासैखौबो बुजिजोबदों आङो मेन्टेला गै ओमफ्राय जोंहा बालेबने क्या बोला क्यों मजा करते हो भाभी जी गोमसार जी तो हे सिखावा नै आहासो हमजालाय लांबाय बोरैबा बोरैबा हाँ एक बेटा है यादा मानखो जोंहा बिराद माइथिथार बिराद मुथिथार मोदोम गिदिरा एमजे बाजै सना बिराद मावथि मा लिरदों नोंलाय फाग्ला बिराद मावथिथार मोदोम गिदिरा एमजे बाजै सनाया मोजां नायलाय नोङो यार नोंनो मिनिनो ओंखारगोन मावथिखौनो माइथि लिरबाय ओमफ्राय जोंहा बालेब ने क्या बोला आपने तो मुझे बोला था हाँ अभी मजाक कर रहा है मैं आपको ओमफ्राय जोंहा दिपालिया मा होनखो नों बेसे बोसोर
मावखोलै नों आंनि दिनै मोजां खोन्था थारलाय बिबारि प्लिज होनदों आरो आङो बोसोरथाम जासिगोन डिसेम्बर मोनफैब्ला आरोना डिसेम्बर लास्ट डेटबा आरो जानुवारिनि 1 थारिख मोनब्ला बोसोरथाम ग्रोब जासिगोन आरोना ओमफ्राय जोंहा मेन्टेला मा होनखो नोंखौनो आंजों फैदो मावजि लोखि फुइलिलि आंनि जुलि ए सिंगेलबालाय थांजायो फसायदोंबालाय ओमफ्राय जोंहा सिफु कुकिं ब्लग आदा फैदों जोंहा हाय हेल' बिनाथि आं बिजिहाय होनदों आरो दे जेबो नङा बिजिब्लाबो लाइक होबानो जाबाय आरो दै ओंखाम जाखांबाय नामा सिफु आदा बाजै मन' बाजै ना बाजागासिनो सिफु आदाया लोमजानानै अबे बाल्लेब ने क्या बोला भाभी जी क्यों रो रहा है बाल्लेब जी ऐसा मत रोइए मैं मजाक कर रहा है आपको ठीक है कभी कभी मजाक करना चाहिए एमजी अमानखो ऐसा आइसा मा दानो सुनांगौ होनदों आरो ओमफ्राय यारा लागाव दानाबा गोमनि बिसि हसा सानबाय थायो आरो बेलाय ओंखायनो बाजै होनो बाल्लेब ने क्या बोला आपने मुझे रुला दिया भाभी जी अच्छा वो रुला दिया रुलाने के लिए जरूरत नहीं है आंनि हिन्दी रायलायनाया एयार जादोंना जायाखै आंनि हिन्दी रायलायनाया जाजा रायलायलाबाय थाबाय दिनै जाया जायानो ओमफ्राय मानो मिनिखो सिफु आदा ना बाजागासिनो होननायखौ मिनिबाय ओमफ्राय जोंहा दिपालिया नोंनाव केस'दिना बिबारि बिनिखायनो नों गोरखोबाय थादों आंनाव गेस दं आरो ना ओंखायनो गोरखोबाय थादों ना मा होनखो बुजियासां जोंहा दिपालि ओमफ्राय सिफुआ अन होनदों आरो ना ओमफ्राय इयारा गाबोन सु दे बाजै एमजे दोन बाद हो होनदों आरो बे बाद होआ मावखाजोबखायो बियो ओमफ्राय जोंहा मेन्टेला मा होनखो नों गुफुर नालाय नोंखौनो होनदों आरो मावजि लोखि फुइलिलि आंनि जुलि माला जाबावगोन जुलि हो आंजोंनो लांफैबानो जाबाय आरो होनबानो जागोन आरो जुलिखौलाय ओमफ्राय जोंहा सिफुआ बा मा हरखोथाय ओमफ्राय जोंहा SMD ब्लग चेनेल फैदों है हेल' देदे केसे हे होनदों आरो मेथिखु SMD ब्लग चेनेल मारै दं नोंहालाय SMD आगै मोजां ना गोबावनि उनाव लोगो मोनबाय दे बयखौबो गोजोननाय थाबाय ओमफ्राय SMD ब्लग चेनेला नामास्ते नामास्ते होनदों आरो ना खुलुमबाय आगै नोंनिसिम मा खबर ओमफ्राय दिपालिया नों डक्टर नार्सजों मावमारोनो बुंलाय बिदिनो खिथु खिथु ओमफ्राय जोंहा एयारा हा जादों दे होनदों आरो मालाबा मालाबा लिक जालाङोहाय एयार ओमफ्राय सिफुआ मिनिबाय हरै जोंहा ओमफ्राय SMआ मा खबर आब' होनदों आरो मोजां आगै आंहा मोजां दे नोंहालाय मा खबर दे मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जोंहा बुट लाव ओमफ्राय आलुसो नोंहालाय मा ओंख्रि जाबोखो दे ओमफ्राय बाल्लिबा मा होनखो मेरा तो कोई नहीं है आप लोग ही तो मेरी दोस्त से मेरी तो शादी भी नहीं हुई है भाभी जी अच्छा ठीक है अच्छा से लड़की ढूंढ के शादी करिए कितना अकेला रहेगा ओमफ्राय सिफुआ अन होनदों आरो ना ओमफ्राय हाय होनहरदों जोंहा SMD ब्लगा ओमफ्राय जोंहा बाल्लेबा सिफुजी केसि हो ओमफ्राय हाय होनदों SMD ब्लग चेनेल ओमफ्राय सिफुआ ससमा हरलायथारबाय हरनाय ओमफ्राय सिफुआ की ओर ले जाती है हु और आप बोल रही हो रोंसोयोथ' बिहाबो साला सिफु आदैया सिफु आदा बुंजानाय खामानिखौ मावबालाय बुंजाखागोनखाना नोङो ओमफ्राय आदा मा होनखो दानो गाननाय जोमनायबो सुलायगोन बे MJ मावथिया होनदों आरो नंमारगौहाय ओमफ्राय सिफुआ अन होनदों ओमफ्राय जोंहा SMDआ मोजां आब'
नोंखौ नुथारला माथोनो आंनि भिडिअ नाया नालाय नुवाथ' आरो नोङो SMD ब्लग चेनेला गैया आंथ' गावनि भिडिअखौथ' नायो र' ओमफ्राय जोंहा सिफुआ लाजिखो ना माखो मोखां खोबथेबाय ओमफ्राय SMDया मा होनखो जोंहा ना फ्राय आरो आलु मुलानै गोथावथार दे ओमफ्राय जोंहा सिफु सना होनबाय एमजे लोगोआ ओमफ्राय सिफुआ एमजे सनाहाय होनदों आरोना ओमफ्राय एमजेआ औ यार आगै आं अलसिया होनदों आरो अलसिया नामा सिफु आगै हरबाय जोंहा माबाया एमजे लोगोआ ओमफ्राय जोंहा सिफुआ अन हरदों ओमफ्राय बालदेबा जोंहा आप मुझे से कौन शादी करेगा आप मुझे से कौन शादी करेगा करेगा आएगा ना कोई ओमफ्राय जोंहा यारा मा होनखो नै एमजे जिउ बांद्राय दामाव खामानिफोरखौ मथि होनदों आरोना ओमफ्राय सिफुआ मिनिबायाना ओमफ्राय दिपालिया मा होनखो जोंहा ओइ बिबारि नों मोजां मोनसे खामानि सोलोंलाय जुदि नों मोजां मोनसे खामानिखौनो मावबाय थायो मिथिबाय होनबासो थैहो मिथिबाय बिबारि आंथ' र' मोनसेखौनो मावगासिनो मावनाया होमबाबो न'आव थांबानो गारनाय जागोन आरोना बियो जोंहा जिगयारि आगै फैदों हेल' आब' होनदों आरोना जिगयारि आगै मा खबर थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय जिगयारि आगै ओमफ्राय SMDया मा होनखो जोंहा भिडिअखौनो होआ गावहा आरो एलबिबो होआ गावहा एलबियाथ' खम जाखाबाय आंना आगै आं भिडिअखौनो समखौनो मोनाना आङो भिडिअ बानायनोबो थांनोबो बहाबा थांनोबो ओंखायनो गावखौनो गाव दुखु मोनो आङो भिडिअ बानायनो हाया थांनायबो जाया मास मोनसेयाव खेबसे खेबनै ओमफ्राय सप्ताथामाव खेबसे बिदि मोनो आरोना खालामनाय जायो ओमफ्राय सिफुआ हि एक फिल्म आइ अर होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सिफुआ मिनि हरबाय ओमफ्राय मेन्टेला र' होमबा नोंसो गारि लानानै थांगासिनो आं मावजि फुलिलि आंनि जुलि सना लोखि दे नङा फैबानो जाबाय आरो ओमफ्राय जिगयारिया आब'आ सै मानि खैलै माइरिबो ना आब' उल्था भाषासो लिरखो ना मासो लिरखो आगै नोंलाय आब'आ सै मानि बुजियासै आं जिगयारि आगै मोजां लिरना हरलाय माखौ गोमोहाबखो जोंहा सिफुआ आदायालाय बालेब ने क्या बोला भाभी जी कौन करेगी मुझे शादी कोई नहीं है मेरे जीवन कोरा कागज बन के रह गया अच्छा मानसियानोथ' एसे दुखु गोनांसो नामा मानसियालाय ओमफ्राय एमजेआ लोगो ओरैनो नोंखौ एयारा फसायखायोनो दा खर'आ लावदुम जाबायसो बे खर'आलाय बेना लावदुम दुमखा जिंखा नोङो होनलाय मा होननायमोनलाय गाज्रि मोनाङा दे गाहाबो आंखौ जाजा होनो नालाय माबा जिंखा साइज जिंखा मोखां होनलांबाय यार गाज्रि मोनाङा दे जायहानोखि आंनिफ्राय मोजां रेसपेक्ट लानो लुबैदोंना मोजां रायलाय ओमफ्राय जायहानोखि धेमालि खालामनो रेसपेक्ट लानो लुबैयाखैबा धेमालि खालामहरबानो जाबाय जेबो गाज्रि मोना आङो नोंसोरबो गाज्रि मोनाबानो जाबाय आरो ओमफ्राय सिफुआ आदा सिफुआ मा हरगासिनो नोंलाय जोंहा आदा सिफुआ आं बोरमा होननानै हरबाय आरोना गावखौनो हनै ओमफ्राय जिगयारिया मा होनखो आब' एसे स्राय खनसे मिनि हरलाय दे आब' होयोब्ला आब' आंनि थाखाय आब' होनदों आरो मानो मिनिनो होखोथाय जिगयारि आगैया मिनिगासिनो माथो आं दहायनिफ्रायनो ओमफ्राय जोंहा सिफुआ लाइक दानदों आरो थेंक इउ सिफु कुकिं आदा आंखौ लाइक होनायनि थाखाय दै ओमफ्राय जोंहा दिपालिया मा होनखो जुदि नों आंजों लोगो जाना थाबाय थायोब्ला आंजोंनो
डक्टर नङाबा नार्सिं खामानि सोना होगोन आं बिबारिनो बिदिबो आरोना दिपालि हायो आरोना नोङो दे जेबो नङा बे उननि बाथ्रा दे ओमफ्राय जोंहा इयारा मा होनखो एमजे बाजै सिफु आदा मा हरखो नोङो फुथुला माबा बाजेट बुजेट जाला हरलायबाय हनै ओमफ्राय जोंहा एमजे बाजै हा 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 लागाव दानाबा बारा आंनि फारसे बारहोबाय माथो हो होनदों आरो ओमफ्राय सिफुआ जोंहा सिफु आदामोनहा मा ओंख्रि जाखो खिथाहरदो दे ओमफ्राय जिगयारिया नोंनि मिनिनायखौ होनदों आं आब'नो ए बिदिनो मिनिलाबायखायो आङो जाथो जाथोनो जिगयारि आगै एसे माबासो बाददावलि होननाय बायदिसो सथां बाथां होनो बिदिखौ जिगयारि आगै ओमफ्राय जोंहा इयारा मा होनखो हेल' जि गयलारि होननोनो रोङासै बेयो आसोला ग्लरिसासो दा ग्लरिसा सिफु मा होननाय जाखो बेलाय आइ एम बोरमा होननायसो जाबाय बे नामा ओमफ्राय जोंहा दिपालिया मा होनखो बिबो खामानिया जोंनि इण्डियायाव नङा दै उटकान्ड्रायावसो जागोन होनदों आरो आयु एफा गोजान ओमफ्राय जोंहा जिगयारिया हेल' इयार बर' होनहरदों जोंहा जिगयारिया ओमफ्राय इयारा मा होनखो मिनिसोबाय मोना दे होनदों आरो ओमफ्राय एमजेआ अन होनदों ओमफ्राय बालदेबा दिल से प्यार किया तो पत्थर भी तोड़ कर खाए ये तो सही है ओमफ्राय र' थोरसि सुनि जोंनावबा कमेन्टस हरा नों दुगा होनदों आरो सोरखौ होनहरखो ओमफ्राय जोंहा खनसेबो अन लिराखै दाबा होनदों आरो माबाया इयारा एमजे दाबो अन लिराखै आरोना नोंनावबो अनल'थार नामा ओमफ्राय जोंहा एमजेआ देन्जारखा होनदों आरो देन्जारखाना ओमफ्राय जोंहा एमजे बाजै सना जिउ होननानै मिनिस्रा हरबाय ओमफ्राय जोंहा मेन्टेल आगैया नै मावजि लोखि सना फुलिलि आंनि जुलि आं खामानि एसे मावगोनो दे सना आंनि आयु दा हरावलाय मानो खामानि थाखो जानाय लोंनाय उन्दुनाय टाइमावलाय खिथाहरलाय दे मा खामानि जोंहा SMD ब्लगआ मिनिबाय नै माखौ मिनिखोथाय आगैया ओमफ्राय जोंहा बालदेबनि एमजे जि होनहरदों ओमफ्राय जिगयारिया लाइक दान आब' आं थांनोसै दे आब' आदसा दे आगै दे थांबानो जाबाय थेंक इउ स' माच दसे सम आंनि एलबियाव थानायनि थाखाय जिगयारि आगै ओमफ्राय ओरैसै होनहरबाय आरो जोंहा SMD ब्लग चेनेला ओमफ्राय जोंहा मा खबर जिगयारि होनदों ओमफ्राय दिपालिया मा होनखो बिबारि आं एबार दुबाइ थांनोसै ना दुबाइयाव डक्टर आरो नार्सफोरनि फैसाफोरा बिराद गोबां मोनो मिथिबाय बिबारि होनदों आरो बेफोरखौलाय आं मिथिखायो दे दिपालि ओमफ्राय जोंहा बालदेबा मा होनखो दिपाली जी आप क्या करते हो दिपाली हाउस वाइफ है बालदेब जी ओमफ्राय जोंहा जिगयारिया खबरा बिदिनोसै यारजि होनदों आरो ओमफ्राय SMD ब्लग चेनेला जोंहा माबा कमेन्टखौनो रिमुभ खालामबाय मा हरदोंमोनथाय नुस्लाबासां ना आंखौसो रायहरदोंमोन नामाथाय जोंहा SMD आगैया ओमफ्राय जोंहा इयारा मा होनखो नंगौ नामा जिगयारि होनदों आरो ओमफ्राय SMD आगै मा हरदोंमोन हरफिनदो दे जिंदगी से जों जीत लेंगे हम जिगर मेरा साथ हो जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय
जोंहा एमजे लोगोआ बालदेब में बिजि हु ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो बालदेबनो एसएमडि आप केसि हो ओमफ्राय बालदेबना अके एमजेजि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मेन्टेला मा होनखो आं हटेलावसो थायो मावजि लोखि फुलिलि आंनि जिउ आं मा जाबावनो हो मावजि होनदों आरो जाबावनो हटेल माने मा हटेलाव खिथालाय जोंहा मेन्टेल आगै जाग्रा हटेलाव ना उन्दुग्रा हटेलाव ना मा ना हस्टेल होनखो हटेलाव हस्टेलथ' होनाखै ना हटेलाव होनो खिथाबानो जाबाय दे फोरमायलायब्ला मोजां आरोना बयहाबो मोनसे नङा मोनसे प्रब्लेम थाखायो नालाय ना आंबो ओरैनो मिनिग्लाबलासो बायो आंहाबो बिदिनो इयारा मा होनखो जोंहा एमजे बाजै जों सानैनि रासिया गोराथार बेखायनो समानो गोरोबलाया बा जिगयारिया अ एआरजि बाय एआरजि गुड नाइट एआरजि होनदों आरो दे आगै दे थांदो दे गुड नाइट ओमफ्राय जोंहा एसएमडि ब्लगा मा होनखो जोंहा बालदेब मेथिकु आप केसि हो ओमफ्राय यारा मा होनखो अके जिगयारि सेम टु इउ होनबाय ओमफ्राय जोंहा दिपालिया बालदेब मे अफिसार अफिसार दिपालि आगै मानसिया मोजाङानो रायलायो बियो बयजोंबो मिलायो आरोना मिलायनाया बयजोंबो मोजां रायलायो रायलायनायालाय ओमफ्राय बालदेबनो क्या बोला एसएमडीजी मैं ठीक नहीं हूँ अकेला हूँ ओमफ्राय जोंहा मिनिदों नोङो होनदों आरोना दिपालिया नों मिनिनाय राव होनबाय नालाय मिनिनाय ओंखारगोनथ' आरो आं मिनिला दे आङो एबारनिफ्राय कौन है कमेंट करिए प्लीज होनदों आरो ओमफ्राय बालदेब ने क्या बोला दीपाली जी ऑफिसर मतलब दानिया मा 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 होनना खिथाहरो दिपालिया खिथाहरबानो जाबाय एबार दिपालिया मा होनखो बालेबा गुजरातनिनो आंबो गुजरातआव थांबाय ए औ गुजरातनिनोथ' आरो बालेबा सना नोंखौ जुलि लानांगौना नोंखौनो खामागासिनो आं सना मावजि लोखि फुलिलि आंनि जिउ खानोनो खिथाबानो जाबाय आरो माबे हटेलाव थायो मा मावो हटेलाव थायो माने बुजियाखैनोबा आं नोंनि होननायखौ ओमफ्राय जोंहा एसएमडि ब्लग चेनेला मानखो आब' गिफ्ट हरदो दे होनदों आरो गिफ्ट हरनो माने मोननैल'सो दं नोंनो हरखांबायमोन नामाथाय आगै आङो जायखिजाया नोङो आंनि भिडिअ'आव मोनसे कमेन्ट हरनानै दोनलाय हरगोन आं मोननै आइडिल'सो दं आंना जेबो बिदि गैया आरोना बुरजा गैया आरोना आंनाव एसएमडि आगै हरखांबायमोन खोमा आंना बेल'सो दा चेक खालामना हरगोन दे आङो नोङो मेसेजल' हरनानै कमेन्ट हरनानै दोनलाय नोङो भिडिअ होमबानो आङो गोसोआव फैगोन आरोना सिगांथ' सोलायखाबायमोन खोमा सोलायनायालाय ओमफ्राय जोंहा बालेबा मा होनखो आप गुजरातआव तो मुझे मिलना ओमफ्राय दिपालिया मा होनखो अफिसार मतलब कंप्यूटर मारने वाला ऑफिसर में बालदेब यार दिपालिखौ मिनिनो ओंखारगोन ओंखाराखै नोंलाय आं जि मिनिनो ओंखारगासिनो ओमफ्राय जोंहा एमजिया अन होनदों ओमफ्राय जोंहा एयारा बिबार अन होनदों आरो बिबारा रायज्लायगासिनोसो आरो
मोजांसो सोंदोंहाय दिपालि नोंखौ मोजांसो रायलायोथ' बियो ओमफ्राय बालदेब बुजि पाइसेना दिपालि बुजि पाइसेना बे आरो बर'बो बुजिया माबो बुजिया आरो बे हारसानोलाय मा बुजिगोन दे बे गावनि नामखौलाय बे मिथिगोन आरो बालदेब बुजि पाइसाने बुजि पाइसाना आंबो बिबारि होनो ओमफ्राय मेन्टेला गैया मानखो आं गसाइगाव हटेलाव थायो मावजि लोखि सना फैलिलि आंनि जुलिलाय होनदों आरो नोंसा न'निनो ना मालायनियाव थायो ओमफ्राय मोजांलै मानसिखौ जंखायनो हिन्दीनि होनबासो बुजिगोन ना बियो ओमफ्राय बालदेबने क्या बोला दीपाली जी फिसा में दूंगा घूमने का नै दानाबा नों जेरै लिरो नों जेरै हरो बिदिसो हरग्रा जाबाय नोंखौ बेरायनो फैसा होयोनो घूमने के लिए पैसा देगा बोल रहा है बालदेव ने दीपाली आपको घूमने के लिए जाओ ओमफ्राय आरो मेन्टेल बिबारिखौ लादो होनदों आरो दिपालिया मा होनखो आंनि भिडिअ खोनायगोना बियो मानसिलाय आंनि भिडिअखौनो नायगोन ना नाया बियो मानसियालाय होनदों आरोना बिसोर लोगो जानाय टाइमाव एसे एनै नायनाय जायो खोमा ओमफ्राय बेनिफ्राय नायनाय जाया नामाथाय बुजियाबो ना बियो एमजे अन होनदों आरो बाय एमजेनि मेसेज हरनांगौ जायगायाव नोंसो हरबाय नामा यार नोंथां दे सोर सोर थांनो गोसो जाखो खिथाहरदो एमजे बाजैया दुगैलायबाय नामा आं मालायनि हटेलावसो थायो आच्छा अ दे जेबो नङा दे बयनियावबोलाय आरोना मानसिनि जिउआवलाय मोनसे नङा मोनसे प्रब्लेम जाखायो नालाय सिखाव मावनानै जायाबानो जाबाय आरो ओमफ्राय जोंहा SMD आ मा होनखो बालदेब क्यों अकेला होनदों आरो बालदेब आपको पूछ रहा है अकेला क्यों है SMD ने ओमफ्राय दिपालिया मा होनखो बालदेब मेरा पैसों मानी का मनी है मेरा 500 ज़्यादा मनी है ओके ओमफ्राय यारा मा होनखो SMD हाय होनहरदों ओमफ्राय जोंहा SMD ब्लग चेनेला आब' सना बाय दे होनदों आरो दे आगै दे थांदो दे ओमफ्राय सोर सोर थांनो गोसो खिथाबानो जाबाय थेंक इउ दसे सम थानायनि थाखाय जोंहा SMD आगै ब्लग चेनेल भिडिअफोरखौ नायनानै होदे आगै आंबो नायगोन ओमफ्राय जोंहा मेन्टेला गैया मा होनखो जायो बेलाय आंनि हिन्जावखाना मावजि आंलाय होनदों आरो ओमफ्राय यार हेल' होनदों आरोना SMD ब्लग चेनेला ओमफ्राय जोंहा यारा मा होनखो र' दे बिबारि आं हिन्जावनि दख'ना सुग्रोनि आइसोर हिन्जावानो गैया लोगोसे SMD मा खौरां होनदों जोंहा यारा ओमफ्राय बालदेबने क्या बोला SMD जी मेरी मम्मी पापा नहीं है शादी भी नहीं हुई मम्मी पापा प्रभु को प्यार हो गया इसलिए अकेला अच्छा माने मम्मी पापा गुजर गया है ना
ओमफ्राय दिपालिया मा होनखो मा होनखो जोंहा दिपालिया कोई आदमी को माने चाहिए तुम्हें माने देगा मतलब अच्छा कोई आदमी को मानी चाहिए तो मानी देगा बलदेब जोंहा माबाया होनदों आरो दिपालिया सोरनोबा फैसा नांगौबा आं होगोन होनदों आरोना मानसिखौ हेफाजाब होनायाथ' गोरोन्थि नङा आरो मोजाङानो खैथा जाखो यार 10:15 जाबाय आं दोननोसै ना दे बयबो लासैनो बाय बाय होनदो अके बालदेब होनबाय आरोना SMD ब्लग चेनेला बालदेब ने क्या बोला दीपाली जी सो स्वीट मैंने मनी आपको पास और मनी ये आई ऐसे में भगवान से प्रार्थना करता हो दीपाली जी अच्छा दानो दोननो जाम्बि लुदुरगे नों आरो नोंसोर थायाबालाय आंलाय हारसिं नायबाय थानालाय मा लाब जानो दे बयबो थालायबासो दा दे रायलायदो दिपा माबाजों बालदेबजों रायलायदो दिपालि बालदेब दिपालि या दाबो सुखाङाखै नामा हिन्जावनि दख'नाखौ सुनायालाय मबाइल गुदुं जाबायहाय आं नों हरसे एलबि होबाबो आं थानो हायो बिबारिनो आं हरसे एलबि होनो माने मबाइलानो गरम जानानै बेरगोनसो खोमा जोबथा गरम जाखायोहाय एलबि होबा मबाइल सालायबाय थाबाथ' एफा बिदि गरम जाया गोजौआव बारलांबाय ओमफ्राय आंनि कमेन्ट नुवाखैनो होनदों आरो नुदों र' फरायलांगासिनो बाय लोगो गुड नाइट दे जागोन दे बयबो आं दोननोसै दे लोगोफोर गासैखौबो गुड नाइट ओमफ्राय ररा सना लोखि आंनि जुलि होनदों आरो मबाइल गरम जाबाय दे आंना ओमफ्राय आङो मा होनो मालायफ्रालाय माथो हरसे दोननोलाय मानसिफोरा बेथ' दोननाया आंना बिसिना गुदुं जाया खोमा गरम जायानदां आरो आंना जे गाज्रि जाबाथाय आं बायनानै लानोबो हाला आङो मुझे दे दो ना मानि दीपाली जी होनदों आरो दीपाली जी हनै फैसा बिबाय बालदेबा तो ठीक है सभी को सो थैंक यू मेरी एलबी में इतना देर रहने के लिए सो बाय गुड नाइट सभी को दोननोसै दे लोगोफोर